एसे कारेन्ट दैया नै बाय होमब्ला बुंनो नाङा नै हानबाय नै दा हानबाय बेथ' बालांगायसो नै होलांबाय नै साक्सेसफुल गिदोंमोन दे हमथा आस्ते आस्ते दे सार एटाथ' साक्सेसफुल हैगल माखासे मानसिफोरखौ आस्ते आस्ते खुलुमबाय लोगोफोर आं दा गसंनानै दङ चिरां डिस्ट्रिक्ट मालिविटा बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे लालाय दै बे लालाय दैखौ बारहोगासिनो दं माने रेस्किउ खालामगासिनो दं मोनसे रेस्किउ टीम जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि SDRF नैबे दैखौ बारहोगासिनो माने नैबे लालाय दैखौ लोगोफोर बेनिफ्राय बियो जाहैबाय ओरैहाय आइलेन्ड जायगा माने ओरैबो दै हरै थाबाय बिमा दै ओरै थाबाय नैबे लालाय दै दा गोबां मानसिफोरबो जमा जादों मानो होनोब्ला रेस्किउ खालामगासिनो दं नैबे रेस्किउ खालामनाय एबा रेस्किउ अपारेशना बासायनाया माबायदि सोलिदों नोंथांमोना नायलांनो हागोन माने लोगोफोर भिडिअखौ सिगांनिफ्राय जागायनि दा नैबे स्पटनाव सफैबाय काजलगावनिफ्राय SDRF टीम आरो बेखौ दैदेनदों जोंनि मानगोनां बेंटल रेभिनिउ सार्कोल अफिसार सार बिथाङा बिराद खस्थ' भुगिनांबाय खारन बिथांमोनहा बिराद उसुबिदा लोमजानाय साजानाय ओरैबो दै हरैबो दै दा नैबे बेलासि सम जाबाय नै दा लामा नायगासिनो दं बबेजों बारनो बबेजों बारना नै दा सारा बारनो नागिरबाय नै दा बारग्रोबाय नै जोंनि सारा रेभिनिउ सार्कोल अफिसार सार दा बारगासिनो दङ नै बिसोरो बे दैयाथ' लालाय दैयानो जाहैबाय लालाय दै बियो औ बे SSB सार बै जोंनि सासिपुर SSB केम्पनि जोंबो थांनानै नायहैनो औ सार हक बिथांमोनाबो बारबोगासिनो दङ नै मैला मैला आउटपस्टनि ओ सार आय दा जोङो बारगासिनो दङ नै लालाय दै नाय आरो हब कारेन्टआसो लक दै जेबो नङा बारबोबाय साराबो सफैबाय नै फै बिसोरथ' एक्सपार्टसो जाहैबाय दै बारग्राखा दा लाबोबाय लाइफ जेकेट दुरुंफोरखौ लाबोबाय नै दा नैबेखिनियावहाय मोनसे खंसेखौ बारबोनानै माखासे एसे साननो गोनां जाबोदों खारन दैया बिराद लेथ्रा फेथ्रा सिन्था खालामनो गोनां जादों बेखिनियाव खारन ओरैहाय हाजोनि दै बिराद माने रोखोमै फैयो खस्थ' बिराद दा सारमोनाबो नै सानहाबदों एसे सिन्था खालामदों माबायदि खालामोब्ला मोजां जागोन बेबायदि आरो ओमफ्राय सार्कोल अफिसार साराथ' नै बारलांनो नाजादोंमोन खिन्थु बारलाङाखिसै बिराद गोथौ दैया बेबायदि आरो नै दा जोङो ओंखारफिनबाय नैबेखिनिखौथ' जोङो बारनोथ' हागोन जाहैबाय ओमफ्राय ओरैबो दै लेथ्रा फेथ्रा बिनिफ्राय खोथाया जाहैबाय नाव लाबोनो मानो गोबां उसुबिदा जाबाय दा मा डिसिसन लायो सारमोना बेखौ मिथिथ'वा दा थाबायलांफिनगासिनो दं बारलांफिननो हाब्रांजों हरैहाय दा नैबे दैखौ बारनानै दंफैथ'यो गेजेराव जोङो ओरैबो दै नै दा नैबे साहा साइडनिमोन बेयो देवलगुरि गामि होननायनि साखाथि सिदामोन दा जोङो बारफिनबाय नै जोङोथ' नै सारा आंजों थाफाबाय थाथारबाय माने आंखौ नांथारगौनो बारनायाव आरो ओरै सासे नै SSB सार बारबाय होमब्ला আমি কোন ফালেদি পার হইছিল আগত এটো কারেন্টটো বেশি আছে রে একো নাই হবো ধার কম আছে একো নাই হবো बारबोबाय ओमफ्राय ओरैहाय एसे दाहार दंबावो नामा मिथिया ओरै खेबग्राफ्रा खेबहोगासिनो दं जोंखौहाय मोनफैबाय नेक्स्ट हाब्रां दा डिसिसना सोलायबाय लोगोफोर सोलायनाया ओरैबायदि माने साहा साइड देवलगुरिनि सिदा जानाय साइडजों बारनो नाजादोंमोन नाथाय लेथ्रा फेथ्राखाय बेयाव हायाखिसै खस्थ' बारा जागोन उसुबिदा जागोन होननानै दा खोला साइडजों फैबाय नायनोहाय दा ओरैहाय बारजागोन बायदि होनदों बिथांमोना नायखांबाय दहय दा नैबे खोला साइडजोंहाय बियो सिदा बेलगुरि गामिजोंहाय सिदा जानाय बियो मालदांपारा सिदा जायो दै बारनैहाय दा नैबेयावहाय फैबाय नै सार्कोल अफिसार रेस्किउ टीम आसाम पुलिस डिपार्टमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट दा नायलांदो लोगोफोर ओरैबायदि जाहैबाय ससेखिनिखौ लांनो बिराद उसुबिदा दा नैबे बिथांमोननि रेस्किउ टीमनि जिनाखि नाव नैबे बे नावखौहाय दा ट्रेक्टराव लड खालामनानै बै मोनसे दैसिम लांनो गोनां जादों आरो दा बेखौ आनलड खालामनानै बेनिफ्राय नैबे लड नैबे जाबाय मा इन्जिन नोंसोरबो नाव सालायनाय नायनो फैदों दे लाबो आस्ते फाइनालि थिखांबाय बिराद गोलाव माथो
दा गाखोबाय ट्रेक्टरजों बारलांनायसै ट्रेक्टराव गाखोनानै जोंबो बेनिफ्राय ओरैथ' लड खालामबाय नै ओरैहाय नावखौहाय लालाय दै बे सासे खर'जों गाखोबाय नै माथो ट्रेक्टरनि थाखाय बोला नाङा बोला नाङा नै दा मोनफैबाय बेनिफ्राय बारनांगौ दैयाथ' नैबे जाहैबाय नै नैबे दैखौ मेनलि बारनांगौ नैबे बिराद गिदिर जानानै दङ नै नायदो बेबो लालाय दैयानो लालाय दै नै दा बेखौ आनलड खालामनानै नावखौ फिटिं खालामनानै बारहोनाया जासिगोन सुरु हानबाय नै दा हानबाय दा फिटिं खालामनायनि सम बे मा पाम्प होग्रा पाम्प नैबे दासो बारबोदों नोङो महाय गामिया मालदांफारा ओमफ्राय अबेजों बारना नोंलाय अबेखिनिजों बेसे गोथौ जाया सोरब्लाबो बारनो हाखायो एक्सपार्टलै ओमफ्राय माबायदि जानानै दं ओरैहाय मानसिफ्रा उसुबिदाफ्रा बबेजों थाङाखै बेनि लास्ट दैया बबेजों गाखाखै आरो औ मानसिफोरनि जानाय लोंनायफ्रा माबायदि लोंनायाथ' थाव संख्रि बानजुनि एसे क्राइसिस जानानै दङ बाय लोमजानाय साजानाय मुलि दावालिनि थाखाय प्रब्लेम जायो देहा उसुबिदा सुबुंफोर दं नामा दङ साबेसे बायदि दं मथा मथि बे प्रेगनेन्ट हिसाबैहाय साब्रैसो प्रेगनेन्ट दं ने ओहो जोङो डिमान्डआ बेनोल' माने सरखारनिफ्राय औ माने जेबो अजाखाया नालाय माने जोङो बिदिनो रेसन बायदिसिनाफोरखौल' एसे एनै मोनजानो लुबैयो आरो औ रेसन साप्लाइखौ नांगौ ने न'खरबसे बायदि दं ओरैहाय जोंनि मालदांफारा हिसाबै माबा दङ 17 घर ओमफ्राय जालुकबारि हिसाबैहाय बिदिनो 35 घरसो दङ आरो आच्छा बेबायदि दा नैबे बानैथ' गामि दरनै दङ जाहैबाय बर'फोर गोजा नामा बर'फोर गोजा गासिबो जालुकबारि मालदांफारा मेम्बार हिसाबै आंनो दङ आरो आच्छा नैबे एरियानि मेम्बार फुकन वारि आदा बे नै इन्जिनखौ बानायबाय नै फिटिं इन्जिनफ्रा बोरै महाय लागायो जोंखौ मोजाङै मिथिया फांखाथ' अखल ऐथुये हय नैबेल' फांखानो ओमफ्राय बे फांखायानो ओरैबायदि पावारफुल जानो हागौ बियो बेनिखायनो नैबेसेबां नावखौहाय मानसि लड लालायनानै अजन लालायनानै खारनो हायो आरो बियो ओरैनोथ' बेवहाय 10 जन गाखोजायोनो खेबसेयावहाय माने दै नायै दै दा नैबे दैनि जि कारेन्ट बे कारेन्टखौ नैबे कारेन्ट स्पिडखौ नायोब्लाथ' माने बिथांमोना बुंदों बे एसेबां गाखोजानाय नङा दा नायनोसै बेसेबां बिथांमोना थिखाङो ओमफ्राय मा पेट्रल टेंकि ना मायो औ पेट्रल टेंकिया आलदा नै बाहेरायाव थायो पाइपजों कानेक्सन खालामो आरो स्टार्ट होनायसै नै स्टार्ट मेसिना जाबाय सुरु दा मोजाङै प्लेनिं खालामगासिनो दङ नै नैबे जोंनि बेंटल रेभिनिउ सार्कलनि सार नै बेबो बारबोबाय दा खाथियाव फैबाय ट्रेक्टर गाखोनानै फैबाय बेनिफ्राय माखासे सावरायगासिनो दं रायलायगासिनो दं मोजां गाज्रि माबायदि खालामब्ला मोजां जागोन बेखौ गोबां सिन्था खालामलायदों खारन गावहा गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि दायथ' दङ सारा गाव देहा उसुबिदाब्लाबो सुबुंनि समाजनि उसुबिदायाव दिनै आवगायबोदों जोबोद मोजां दानिया नैबे जाहैबाय प्रिभेन्सननि थाखाय इन केस माने बायसान्स जुदि गोजावलाङोब्लाबो जेन नैबे दुदुङाव नांथानाय बायदि माने प्रिभेन्सननि थाखाय आरो जेन गोजावलाङा इन केस खारन बुंनो हाया दैनि माबा नालाय बेबायदि नै ओमफ्राय नैबे बिथाङा जोंनि बर' मानसियानो खैला मैलानि जेम्स मामोनलाय जेम्स नार्जारि बे नै दा रिसिभ खालामनो थांगासिनो दं सुबुंफोरनि अलखद समाव दिनै ओंखारबोबाय आरोबाव सासे नै मा मुंमोनलाय नोंथांना रिपुल ब्रह्म बेसे गोबाव जायो बेयाव खामानियाव आं 2011निफ्रायनो बिराद गोबावनि एक्सपिरियेन्स नै महाय नङाबा क'क्राझार दा नावखौहाय दैयाव लाबोनो नागिरबाय नै दैयाव माने बेनिफ्राय थिखांना लाबोबाय बेनिफ्राय नैबाव स्टार्ट होसिगोन खामन दैया एसे गोथौ जानांगौनो दा नागिरै नैबेखिनियावहाय जावनाय जासिगोन नै लागायबाय होलांबाय औ बिराद पावार औ हाहैबायबो हनै हाहैबाय सहैबाय साक्सेसफुल बारलांनो हाबाय दाथ' इसिबां सिन्था गैले खारन ओरै दुदुंनि हेफाजाब मोनबाय ओरै साइडनिफ्राय नैबे दुरुङा बैयाव खाबथाखादों ट्रेक्टराव बेथ' बारलांगायसो नै होलांबाय नै जोंनिया आदा फुकना नै बे आसलसो नै होलांबाय हनै दहायबो बारबोखादोंनो बियो होलांबाय हनै
दा बादबोसिगोन हनै हरैनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरबाय स्टार्ट होबाय फैगौ बादबोगौ औ बादबोबाय नै rescued successful बेबायदि नावखौ गाखोफेरनो मोनबायमोन नामा? माबायदि मोनदों दै गेजेराव? थै माखौ माखौ सोङो गियाखै? गिदोंमोन गिदों आरोखि। दे र' बुरै मानसि दं हेल्प हेल्प हमथाखौलाय हमथा दे हमथा आस्ते आस्ते दे आस्ते आस्ते बेबायदि नावाव गाखोनो मोनदों मेसिन स्टार्ट आरोबाव थांफिननो ओंखारबाय माने लाइभआवसिगोन मानसिफोरखौ सार एटाथ' साक्सेसफुल हैगल एटा ट्रिप बे जायगा दैया नै नागिरना नै दा बाद होबोबावबाय हनै गोरलै गोलाम गथ' गथाय लानानै ओइलाय नैबे जाहैबाय सेकेन्ड ट्रिप सफैबाय नै सेन्देल गलांबाय सेन्देला हमखां ओइ मिलिया आस्ते लाबना दा नै बेफोरबायदि गथ' गथाय दङमोन आस्ते दे गिनाङा दे फाइनालि साक्सेसफुल ट्रिप मोनैजों खैजन हल 15 जन ना गेदेर गोरलै बिदिनो 15 जनसो बायदि जाबायनो बिसोरखौ रेस्किउ खालामबाय दा बिथांमोनाथ' आइलेण्डआव दंमोन खस्थ'यै दा माखासे थाबावबाय बिसोरो माने खस्थ' मस्थ'यै थाथ'सिगोन जाहैबाय दा गायनाय फुनायबो बोथोर बोरमा अमा दाउ न'आव दङ एंगारनोबो हाया बे अबस्था स' दिस इज साक्सेसफुल दा बिदिनो बादनानै फैबाय बेनिफ्राय ओरैहाय दैलामबारि दंबावो आबैना औ दैलामबारि दंबावो दै एसे थौले दंबावो दहाय जों ट्रेक्टरजों बारनाय दै बेनिफ्राय दा रेस्किउ जानाय आरो जायफ्रा नायनो थांदोंमोन दा थांफिनगासिनो दङ नै जोंबो थांफिनगासिनो दं गामिया मा आबैना मालदांफारा दै सेरावनो ना ओरैबो दै दा बारलांनायनि सम मालिभिटा साइडजों बारलांनायसै आरो दा बागमारा साइडजों दायो जाहोबारिनि माखासे मानसिफोरखौ गोरलै बानानै फैबाय नै जोङो थाथु गाबखानो हादलाया हनै हरै गोरलै गोनां हनै आस्ते बेबो सासे बाबाय नै आस्ते नैबेखिनियाव बुंथ'बाय नै माखासेया बादबोनायनि नायग्राफोर ओमफ्राय भिडिअ'आबो जोब्बाय लोगोफोर जोबजासिम नायनो थाखाय जोबोद हामबाय।